खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। बोसोरनि गिबि बोथोर बैसागो बोथोरा सफैलायबाय, दाउमा दाउसायाबो रादाब होफैबाय। बेबादिनो गयबारि गामिया बोहैथि बैसाग दाननि 7 आरो 8 अक्ट'खालि रुफाथि बैसागु मायथाइ फोरबो फालिथाय खुंफुंनो लाइखुन्थिया गायसनदों। चिरां जिल्ला रौमारी ओनसोलनि गयबारि गामियाव बैसागु फोरबो फालिनाया फैयै फैयै 25 बोसोराव आगान सुरफैबाय। बेबादिनो सिगां बोसोराव खुंबोनाय बादि देग्लायबो बैसागु रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय खुंफुंनो लाइखुन्थिया गायसनना साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। बे लाइखुन्थियाखौ गायसननानै होयो गयबारि रुफाथि मायथाइ बैसागु खुंफुं आफादनि मासिगिरि रनजित ब्रह्म आरो नेहाथारि बिष्णु ब्रह्मआ। लोगोसे खौरांगिरिफोरनि सिगाङाव हाबाफारिनि सोमोन्दै गोनांथार बाथ्राफोर फोसावनानै होयो मासिगिरि रनजित ब्रह्म आरो नेहाथारि बिष्णु ब्रह्मआ। खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। दा मोनसे खोथा आङो गिबियावनो फैगौ रंजालि फोरबोनि गाहाम हामलायथिनानै गिबियाव आं खौरांगिरिफोरनिसिम न'खरनिसिम गाहाम हामलायबाय आरो खुंनो लानाय नैबे गामिनि गोरों गोरा बयनिसिमबो आंबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। जे जोङो सुबुं माहारिया बुहुमनि बिखायाव सोनाराबा जोंहा गनो गैया। बहाय बाखो 12 मासाव 6 दान जायो। जोंहा फैलायबाय सोलाय सोल'नि गेजेरजों बोथोरनि राजा बसन्त सफैलायबाय। दाउमा दाउसानि खौराङा सफैबाय, बैसागो बोथोर सफैलायबाय। जोंनि नैबे गयबारि रायजोआ एबा जाखांफुनाय सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा गोसो मोदोम जिउ होनानै जेरै गिबिनिफ्राय खुंबोदों, फैयै फैयै दिनै 25 बैसोआव आगान सुरबाय। आरो बे रंजालि बैसागोआ जोंनि गयबारिनिल' नङा, सारा बुहुमनि बोथोर सोलायनायनि मोनसे गोथार फोरबो। बेखौ जों बुङाबा जों गनो गैया। दा बेनिखायनो गयबारि नैबे बड'सा क्लाबनि उद्दगाव दैदेननायाव फैगौ साननैनि हाबाफारि लानानै जि गाजा गोमजा खुंनो नागिरदों आरो दिनैनि बोथोराव जौसांनि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। आरो जाहाथे जोंनि बर' समाजाव बे गामियाव बर'नि गेजेराव बैसागुआ गाजा गोमजायै खुंजाथों आरो इसोरनि मोननानै बोरखौ मोननानै जोङो मोजाङै मोजां रायजो जानो हाथों, मिथिंगानि अननायखौ जों मोननो हाथों आरो खुंफुंनो हाथों, बेनो गुबै थांखि। बैसागो फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोना मा हाबाफारि लागोन? बैसागो फोरबोखौ लाखिनानै बुंनो थाङोबा बैसागोआ मोनसे रंजानायनिल' फोरबो नङा। बिनि गेजेराव इसोरनि बाबेन दैदेननायजों इसोरनि अननायावसो जोङो बे समायना मुलुगाव जोङो जिउ खांनो हादों। दा बेखायनो जोङो मिथिंगानि बिखायाव रुजु रुमु रायजो जायाबा गनोबो गैया। दा बेनिखायनो जों साननैनि हाबाफारि एबा फैगौ एप्रिलनि 20-21 आरो इंराजिनि 20-21 आरो बैसाग दाननि 7-8आव साननैनि हाबाफारि खुंफुंनानै बायदि बायदि आयदाफारिखौ लानानै गोहोमै खुंफुंनो सानदों। आरो दा बेवहाय गिबियाव थाखानाय आयदाफारिजों खुंफुंनाय जागोन। गेदेमा आलासिफोरखौ ओनसोलनि समाजनि गोरों गोराफोरखौ जोङो लानानै मददजों आरो मिडियामोननि फोसावजानायजों जोङो खुंफुंनायनि जों गोहोमखौ मोन्थों होननानै जोङो गोसोआव थिबाय। आरो जोंना गिबियावनो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि हामलायनाय जासिग्रोबाय नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों आरो मोनफ्रोमबो निउस चेनेलखौ बरायनानै लाग्रोबाय खुंफुं आफादनिफ्राय। जोंहा जानो गोनां रुफाथि मायथाइ फोरबो जिहेथु जोङो एप्रिल 2021 बैसागनि हथात 7 थारिख आरो 8 थारिखआव साननै हाबाफारि लादों। बेखौ जोङो गोबां गाजा गोमजा एबा मेहेरगोनाङै खुंनो लादों। दा जोङो बेयाव गिबियाव जोंहा जोङो 20 थारिख फुङाव 7:30 समनिफ्राय 7:30आव गेट बेखेवग्रोगोन। बेनिफ्राय जोङो फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो मान बावनाय, लोगोसे जोंनि गामिया मोनसे आदर्श गामि हिसाबै जोङो मोनसे हुम जयग होनाय बिनि हाबाफारिबो लादों। हुम जयग होखांनानै जोङो मोनसे हारिमुजों लोब्बा लाखिनानै बा बैसागुजों गामिनि मोनसे नेमखान्थि बायदियै मोनसे रेलि
रेलिबो खालामगोन जोङो आरो बिदिनो गोबांथार खेला दुलाबो होगोन आरो लोगोसे जोङो ओइदिनखालिनो 20 तारिख बेलासियाव लांदां बैसागु मोसालायनाय हाबाफारि बादायलायनायबो लादों। बेखौ जोङो मोनफ्रोमबो जोंनि रौमारि ओनसोल इउनिटनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिखौ जोङो हांख्रायहरदों। बेहाय जोङो मोनथाम प्राइज दोनदों बान्था। बेयाव जोङो सेथि बान्थायाव 10,000, नैथि बान्थायाव 7,000 आरो थामथि बान्थायाव जोङो 5,000 हिसाबै दोनदों। जोङो लोगोसे बेखौ जोङो जोंनि बे लांदां बैसागुखौ जोंनिनो मानगोनां रायजो सभानि MP मानाव गेदेर श्री रोंगोरा नार्जारी बिथांखौ जों हांख्रायदों बेखेवगिरि महरै। बिनिफ्राय जोङो बिनि लांदां बैसागुनि उनावहाय मोनाबिलियाव मोनानि हारिमु मोनायावबो जों बादायलायनाय लाबोदों गोबांथार मोसानाय जेरै देमसि मोसानाय, हानजा मोसानाय बेबायदि आरो लोगोसे जोङो 21आव जोङो फुङाव जोंनि आद्रा थानाय माखासे थुनलाइयारि आयदाफोरखौ गेलेहोगोन बादायहोगोन। लोगोसे आरो जोङो 1 रिंगानिफ्राय बेलासियाव जोङो गेवलां मेल बे गेवलां मेलखौ जोबोरै जोङो ओनसोलनि गोबांथार माननि आलासि महरै हांख्रायहरदों। लोगोसे जोंहा बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोंनि मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर कनिन्द्र बसुमतारी सारखौ हांख्रायदों। लोगोसे जोंहा लाइसि मोनसे बेखेवनो लादों। लाइसिनि मुङा जाबाय गयबारिनि गोसोखां नेरसोन महरै जों बिसम्बिनि नामखौ दोनदों। आरो बिदिनो जोङो मुंदांखा रोजाबगिरिफोरखौबो जों हांख्रायहरदों मोनाबिलि समाव हारिमु दिन्थिफुंनायाव जेरैहाय नयन बरगयारी, मिनिबाला आरो लोगोसे थुरुन ब्रह्म बिथांमोनखौ आरो लोगोसे गोबांथार मोसाखावरिबो फैगोन हांख्रायहरदों। आरो आसा खालामो जोंनि गामिनि ओनसोल खाथिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब होगोन होननानै जों आसा खालामबाय। बादायलायनायाव माबाफोर बान्थाफोर जोङो मोनफ्रोमबो बादायलायनायाव जोङो ट्रफि दोनदों आरो लोगोसे केस मानि फिसा फिसा दोनजोबदों। जोङो बुरजा हायाबाबो जों बेसिबां हायो खुंफुं आफादनिफ्राय नाजागोन होनायखौ। आरो लोगोसे मोनफ्रोमबो ट्रफियाव जोङो जोंनि रौफाथि मायथाइनि नामै मोनफा मोनफा सिल होगोन ट्रफि। बेबायदि हाबाफारिखौ गिबि खेब हिसाबै लानाय जादोंना? जोङो ओरैनोथ' जोङो बेबायदि गाजा गोमजाखौ खुङाखैब्लाबो फिसा फिसायै जोङो फैयै फैयै दिनै 25 बोसोर जाफैबाय। बे हिसाबैथ' जोङो दिनै रौफाथि मायथाइ हिसाबै जोङो बे साननैनि हाबाफारिखौ जोङो जोबोद गाजा गोमजायै खुंनो थाखाय आखाइ लादों। गोजोनथाव खौरां, नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना? नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार। आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो जेरै जेन्स शार्ट, शर्ट कुर्ता, लं कुर्ता, वेस्टकट, गामसा स्टल, मफलार, आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो जेरै लेडिस कुर्ता, लेडिस टप, लेडिस पेन्ट, दखना, साद्रि, इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो। कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रा मोजां सुबिदाबो खालामदों जेरै अनलाइननि गेजेरजों वाट्सएप नाम्बार, फेसबुक आरो इन्स्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं। बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613 224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।